हामबाय दिनै बिशेष खायसिनि इलेक्ट्रनिक मीडिया बंद रखने बेलाके हामबाय दो तामनि हिंखाय जों सैमानो थानाय किछुदिन सिगां ताकारजला जम्पुरजला एरियाव खायसे जे खायसेया मिटिंनि बाखना खायै बीजेपी नि जे मंत्री रक हायै ताकारजलाव बंनि अन्य जायगानि बरकनो तुबै और बिशेष खायसिनि सापता तिप्रामथा तम खायनै रखनि बंनि सापताना तुयै जे चिनि तंकसं तंनाय हायके लामा किनाराको बाइक तंनाय हायके चिनारा जेटा बाइक मेकानिक दुकान दङ बाइक तंमा रखनो प्राय 13 हयतो 15टा बाइक सबाय लां थांगा आबनि बागै जों आबनि बागै बेलायके दुखु नांगौ तावनि बागै हंखाय बीजेपी खायखाना बुइनि बाइक मा सबाय जाकनाय बुइनो हामला मा खायनाय अब हाय कुनु मतै इंगै मिया आबनो जों कुनु मतै मानिना हालमाया अबनि बागैनो जों सायमानो जे तंकसं तंनाय असय तंनाय रनो जारा जे प्रकृत जार काल्पित दुसि खायनाय बरकना खलायावै तंकसं तंनाय हायके सिनारा जों आफ्रो नर जे नं मिडियान बिसिंदे जों नुका जारा सिनारा दुकान पातो फायनाय बरकनि लामा कासु बाइक सबाय जों नुका बनि बागैनो और खा खामु जे अमा हायके खलायमान बागैनो जों दिनै और सिनि ताकारजला कमटिनसि एरिया न तुयै दिनै जों खायसे मेगा बाइक रेलि खलायनो थां दङ अ मेगा बाइक रेलि बिसने जों और जे सिनि जारा जे तिप्रामथानि जेरा वारियर्स थांनाय रखना जों अबन सानामो जों ताकारजलाव मुसुं कांके बा इच्छा किटोबाबो जों जुदि इच्छा खलायखांखाय जों दिनै और बीजेपी रनो लगो कावै खरचन जों गुतुबै रमिना हारिमान असो जते चिन तिप्रामथान दाबो फान दङ फेबो जों अम हायखायनो थाङा फेबो जों तिप्रामथा एलार्ट खायो जों जुदि उनसुलुमं दागारमान जुदि वाल खोखांगा बाद दाबो स्प्रेंगै ककनाय उल्टाङै अब ककनाय आबन बागैनो जों दिनै फनगा चिन तिप्रामथा जों जता चिनि स्ट्रं एलार्ट दङ जों दिनै शान्तिपूर्ण बदे गोसां खलायै जों दिनै मेगा बाइक रेलि संजागा अबन एरियानि जारा तंनाय तिप्रामथारानो जों ताइसे सिसारि तिसारन बागै चिन खलायो बन बागै चिनि एकटाने लक्ष्य एकटाने उद्देश्य चिनि जे महाराज चिनि नेतृत्व जों जे ग्रेटर ट्रिपल लाइन सामने ग्रेटर ट्रिपल लाइन ताबो चिनि गाहाम खलाय जे समालोचना दिल्लीयाव थांदो मिया महाराज फायो दिल्ली बताइसे दिल्लीयाव थांदो अमाके जिनो कत किछु चिनि जे तिप्रासरने बाहायके सलै जों खायनाय तिप्रासरन बाहायके आदाय खायनाय आबना तिने चिनि बर रखना एलाप तंनानै खाबायाति तंनानै अबना तिने चिनि तिने जे जों तिने बाइक रेलि खायदो कैसे सुन मन के सर কয়েকদিন আগে প্রেস মিট খাইসাকা তিপ্রামো হাবাই সিনে হিনে চিনি সারসি জানলে বমাবো অবনো তিলে তাম জবাব নাই আবো खमनै কথা পক্সিদো सायमानो जे जायगायाव जों थालिक बुलायबायनो नक तांमानो हांके 3 दक सन्दक नांला खामु थालिक बुलायबायनो जों तांमान खामु अबनो बागैना अ थालिक बुलायबाय ताङो जों नक तांमै आबो वातै खलाया हमबन आबो हांखाय अस्थाय आबो कुनु दिन पारमेनिया अमा हायनो जों खामतबो हांबायनो जुदि नक 3 बुइमानो हांखाय जों खामतबो हरमन इउज खायगम तानो जों सेगुन गामाय बहायरनो जों इउज खायबा तामनो बागै हांखाय आबो जेता सामान अबो हांखाय कायसा तामने जमा बने थिने कोनो फनो एक्टिविटीज करे बर कोनो या आबर न बागै बर न तो जों अलरेडी चिनि तबांमा जारा जे कमेन्ट खाने बर बिसिंतै नुका तामो तंबा आं बर न सानमो जों मान अबसे जों बंनि कोनो दुखे सिदाम देब्रमा दिनेश देब्रमा आगिनि सिमा आंचलिक खायो कांग्रेस खायो अब जों जतन सियो फियाबा बन जों सम्मान दो रेस्पेक्ट दो हुनपना फियाबा अ जराव माखि सामाने अब बेलायके जों अब साजागिया अब उइड्रल खाना खांगोन सानाय तामनि बागै हिंखाय जरा कसक कुसुम बरक पाब्लिक रे मीडिया बासाय सिमी कक सानाय बिनि लगे खरकस बरक कक साय ब जेसा पनि अब नखा ग्रुमै वातै वाया हाइचे मुंसा पनि अब कक सिमी जे मीडिया व साइ दङ फेबा बिनि लगे केबो खरै नों बरन जुदि च्यालेन्ज खाइथानि बरन तिखैदि बंनि लगे जुदि 100 जना फनुक मान हांगलाय आं गुबैनो 100 जनालाय बंना हामदनाय दं आंबो बिश्वास खाइमान कुमो आबन बिसिंनो आं ताब सानामो जों जारा जों आरो गोबां मा फेसबुक रगा जों बरन जेता कमेन्ट खाइनो मारा खरक उसले काहाम जगा मासले काहाम सानाय दं हमो खरैबले अब हिनुगले आबले बनि बागैनो आबन नखा ग्रुमै वातै वाया हाय फेरां ककैबो वातै हाबा कक सिबिसे मीडिया रगा सिबि साजा दङ बाकी कोनो जागा खलायदिगा अबन बागै आबरनो जों कोनो या आमतै फायो थाङो तंनायनो आमते रंनो जों अब कोनो जों इम्पोर्टेन्ट रिया आमते लिडार कथा फायो थाङो तखना कोनो तिप्रामथ एफेक्ट रै बरनि जे नेतृत्व
borok bukre borok na hamjungne bukre abon chung chena bongni bagin ang sanamo junga abo unong ni jora tongo norok abora osoi সারা বছর আং যে সময় আং আঞ্চলিক খাইতো মানে আগে টেস্ট খাইমেনি পরে বড় না টেস্ট খাই নুকমান পরে তো বড় কোনো দল কোনো সংগঠন বড় গোথাওই খালাইমিয়া বুইবাই বাক্সকে খালাইমিয়া বুইনি ককনা এসে খাই কেবनो মানি आंखाय बाहायखिन ताल आलका पार्टी खालायनि लगले साबो दानाय बनि बागैनो जोंनुगो टीएसपी तो आं साइमनो टीएसपी जता खालायनाय साबो खालाय दं सिनि जे सिसा गते जों टीएसपी नि फाउन्डर तो सिनि ताबुनो अनरेबल एमएलए जिनि चित्तरंजन देब्रमा से तंगमानि एमएलए चित्तरंजन देब्रमा बनिजि से ताबक तिप्रामथानि एमएलए ब्ले तिप्रामथानि एमएलए दे एमएलए नरबो साइनायदि तिप्रामथानि एमएलए ब्लानि बिसासा हेंका जगावा बुइनि जेदा कुसाम रेस्ट्रिक्शन नहरै आबनो ते टीएसपी नि कक समने बबहर टीएसपी खागबा टीएसपी नि छाबो कर्मी तामो कर्मी बहाबो साइदा मंखाबा आबर न कोनो मैन असय टीएसपी नि बमुन तै फालै टीएसपी नि जेदा तंगमन आबनो सर बटन खाइदन बागे साइदा आं अबनो सानबो पाइथेको जदि जन टीएसपी नि आसंग सक्रिय कर्मी तंगाय निन टीएसपी नि फाउन्डर साबो चित्तदेब्रमा मांगे चित्तदेब्रमा साकमला चित्तदेब्रमा तो कोन कक सायबला चित्तदेब्रमा तो तक तिप्रामथनि एमएलए नर जतनि सितंग बतिप्रामथनि जे सार्टिफिकेट बैसे जे ब एमएलए पासो हांगे अब कोन टीएसपी नि मिनिंग फुल दा तंगसो मिनिंग दा तंगसेबा अबन बागे आं सानामो जङ अब किसिया अब नखा ग्रुमै वाति वाय हाय साम माने बरकन कोनो किसु कोनो फाउन्डर करे बरकन जे जगवा बांगा चुरा खिबु जाखाय जे बरक हाय कक सना मनाखा अबन बागे बिसिक रे बरक जे जगह फने थांने हाय के बर टीएसपी ता बुङ नाखा हाय के बीजेपी थानाय हाय के बताइसा कांग्रेस थानाय अम हायके कन्टिन्यू बरक दल बदल रड बदल छिमंग थानाय बंगला खर्च पाबिलंग फन मांगला सकना हम